खुलुमबाय आंनि बे डेली आपडेट बड' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ सोलोंथाइ बिफान आरो ट्राइबेल एफेयार्स प्लेननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ ट्राइबेल रेस्ट हाउस बेखेवनानै होदों। मैया सुक्रुबाराव सोलोंथाइ आरो ट्राइबेल बिफाननि केबिनेट मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायनाय बायदिब्ला चिरां जिल्लायाव फैबाय थानाय बोसोरफोराव गोबां जौगाथायनि थाखाय साखाफारा। जिल्लानि गोख्रै जौगाथायनि थाखाय ट्राइबेल एफेयार्सजों सोमोन्दो थानाय 275 दफानि सिङाव सापागुरि बेंटल गेटआव हादोरसा सोरखारजों गनायथि होजानाय 2 कौटि रांनि खरसाजों लुजानाय मोनसे ट्राइबेल रेस्ट हाउस मावख' बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादों लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी, आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो ट्राइबेल संघनि गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोर। बिथाङा बेखौबो फोरमायना होदों दि चिरांनि थाखाय गोबां गोदान मावथांखिफोरा दङ आरो बेफोर जौगाखांनाया जिल्लानि सुबुंफोरनो गोबां मुलाम्फा होगोन। डक्टर रनज पेगुआ चिराङाव सोलोंथाइनि थासारिखौ जौगाहोनायनि बिथांखिनि सायावबो नोजोर होदों आरो फोसावदों दि खासिक'ट्रायाव गोजौसिन गेजेर फरायसालिखौ आबुङै फोसाबफिननानै फसंथानाव सोलायनो थाखाय नर्थ इस्ट स्पेशेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बिथांखिनि सिङाव 8 कौटि रां राननाय जादों। गावनि दावबायनाय समाव डक्टर रनज पेगुआ बामुनगावनि बैराजरायाव गंनै आरसीसी सेल दालांखौ बेखेवदों। बे दालांफोरा ट्राइबेल एफेयार्स बिफानजों राङारि अनसुंथाइ होजानाय आरो बेफोरो फोनांजाबनाय राहाखौ बांहोगोन आरो ओनसोलाव रांखान्थियारि जौगानायाव मदद होगोन होनना मिजिंथिनाय जादों। सोलोंथाइ खोन्दोनि जेंनाफोरखौ बिबुंसार होनानै डक्टर रनज पेगुआ आरोबाव बुंदोंमोन दि फ्राय 1500 फोरोंगिरिफोरनि थिसननाय बिखान्थिया जोबनायनि लामायाव। बिथाङा रोखा खालामो दि बे बिखान्थिखौ रायजो सोरखारनि अनगायै बिटिसि खुंथायआ नायदिङो। नैथि खौराङाव दङ प्रसादआव मोसौ बेदरनि थाव आरो नानि थाव लगायनाय अजदखौ लानानै दान्थे-बिदान्थे सोमजिदों। अन्ध्र प्रदेशआव मोनसे गिदिर दान्थे-बिदान्थे जादों जेब्ला गिबि मन्थ्रि एन चन्द्रबाबु नायडुआ अजद होदोंमोन दि जगन मोहन रेड्डीनि दैदेननाय सिगांनि वाइएसआर कंग्रेस पार्टी सोरखारा अन्ध्र प्रदेशनि तिरुपति थानसालिनि मुंदांखा तिरुपति लाडु प्रसाद बानायनायाव घिनि जायगायाव जुनारनि मेजेम बाहायदों होनना। तेलुगु देशम पार्टीआ दाबि खालामदोंमोन दि तिरुमाला तिरुपतिनि देवस्थानमजों दैथायहरजानाय नमुनाफोरनि नायसोमसालि आनजादफोराव मोसौ बेदरनि थाव, नानि थाव आरो गुबुन गाहाय थाखोनि मुवाफोर थानायखौ मिथिनो मोनो। टीडीपीनि बुंथिगिरिया आनम वेंकटा रमण रेड्डीनि बायदिब्ला गुजरातनि मोनसे जुनार आनजादसालिनिफ्राय 16 जुलाइ 2024 मायथाइनि मोनसे लेब रिपर्टआव गोथार लाडुआव अमा बेदरनि थाव थानायखौ रोखा खालामदोंमोन। लेबनि रिपर्टफोरा फोरमायना होयो दि तिरुमालायाव जगायनाय घिनि बानायनायाव लेबनि रिपर्टफोरा फोरमान होयो दि तिरुमालायाव जगायनाय घिनि बानायनायाव मोसौ बेदरनि थाव, अमा बेदरनि थाव आरो नानि थावखौ बाहायनाय जादोंमोन होनना रेड्डीआ बुंदोंमोन। थामथि खौराङाव दङ दिङाव सानै उन्दै हिनजावसाखौ लांखारनानै जिनाहारि खालामदों आरो सानै दायनिगिरिया खारखोमानानै दङ। सानै बाइकजों फैबाय थानाय सुबुंफोरा आसामनि दिंनि मोनसे निजोम जायगायाव सासे उन्दै हिनजावसाखौ गारियाव दैखांना लांनानै जिनाहारि खालामहैदों। जाथायनि उनाव हिनजावसाखौ थाबैनो नगाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, जेराव बिथांजोनि फाहामथाय लागासिनो दङ। आसामनि दिङाव हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि जाथायखौ खनले जाबाय थानाय नुनो मोन्दों, जेराव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनायखौ लानानै गोबां दावराव-दावसि जानायनि 1 दाननि उनावनो जादों। हिनजावसा आरो बिनि फंबायआ गावनि बिबैखौ दोननानै न'आव फैफिनगासिनो दंमोन। बे समावनो सानै दुथांफोरा गंसे मटर साइकेलजों फैनानै हिनजावसाखौ गावसोरनि मटर साइकेलाव जबरदस्तियै हमख्रबना थिखांना लांदोंमोन आरो बिसोरो बिथांजोनि खुगाखौ आखाइजों दबथायदोंमोन आरो बिथांजोनि फंबायखौ खैफोदाव खोख्लैना खारलांदोंमोन। जायगानि सुबुंफोरा हिनजावसानि गाबख्रावनायखौ खोनानानै ओंखारबोदोंमोन, नाथाय दुथां सुबुंफोरा जाथाय जायगानिफ्राय खारलांबायमोन। सासे जायगानि थागिरिया फोरमायनाय बायदिब्ला
बियो गावनि न' खाथियाव जादोंमोन आरो मददनि थाखाय होसिख्रावनायखौ खोनानानै ओंखारबोदोंमोन आरो गुबुन गामियारिफोराबो बायजोआव ओंखारलांदोंमोन आरो बिसोर सानैखौ होसोदोंमोन, नाथाय बिसोरो खारखोमालांनो हादों। सानैनि सिनायथिखौ फैजल अहमद आरो इसरपेल हुसैन होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोरो हिन्जावसाखौ दिंनि लाथियामारि ओनसोलाव मोनसे निजोम जायगायाव लांनानै आरो बिखौ जिनाहारि खालामहैदोंमोन। जायगानि सुबुंफोरा हिन्जावसाखौ रैखा खालामनानै गोख्रैयै नगाव देहा फाहामसालियाव लांनानै थाङो। ब्रैथि खौराङाव दङ, आसाम पुलिसआ सानै बांलादेशिखौ गावसोरनि हादराव थिनहरफिनदों। आसाम पुलिसआ सुक्रुबारखालि सानै बांलादेशिफोरखौ होखारहरफिनदोंमोन, जायफोरा करिमगन्ज जिल्लायाव गेजेर हायुंआरि सिमा बारनो नाजादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसाम पुलिसआ साब्रै बांलादेशिखौ बिस्तिबारखालि गावसोरनि हादराव थिनहरफिनदोंमोन, जाय करिमगन्ज डिस्ट्रिक्टजों आसामाव हाबफैनो नाजादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि सानै आयेन बेरेखा हाबफैग्राफोरनि सिनायथिखौ दिलारा बेगम आरो सुल हावलादार होनना मिन्थिनो मोननाय जादों। सुक्रुबाराव हिमन्त बिश्व शर्माया मोनसे ससियेल मिडियानि पस्टआव फोरमायदोंमोन दि साब्रै बांलादेशी सुबुंखौ थिनहरफिननाय जादों। बिसोरनि सिनायथिखौ रमिदा बेगम, आब्दुल इलाही, मरिजना बेगम आरो आब्दुल शुक्कुर महरै खालामनाय जादोंमोन। बिसोरखौ गोख्रैनो सिमा बारनानै बांलादेशआव थिनहरफिननाय जादोंमोन। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला बे दानाव सा 25नि बांसिन बांलादेशिफोरखौ होखारहरनाय जादों। फारसेथिं सा 50सो बांलादेशिफोरखौ हादराव राजखान्थियारि दावराव-दावसि जागायजेननायनिफ्राय आगस्तनि जोबनायसिम दैथायहरफिननाय जादों। बाथि खौराङाव दङ, बिटिआर सोरखारा 300 बिगा हाखौ रायजो राजाफोरनो गथायनानै होफिनबाय। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा थांनाय बिपिएफ सोरखारनि खुंथाय समाव खोमानानै लानांनाय 300 बिगा हाखौ बिटिआर सोरखारा रायजो राजाफोरनो गथायना होफिनबाय। कक्राझार जिल्ला सालाकाटिनि दलमारा गामिनि रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारनि अनसायनायाव 300 बिगा हाखौ मोनफिननो हाबाय। खोमानानै लानाय हाखौ मोनफिनना रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारखौ बाख्नायदों। फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 2010 मायथाइयाव बिपिएफ सोरखारनि खुंथाय समाव सालाकाटिनि दलमारा गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि 300 बिगा हाखौ एनटिपिसिनि मोनसे एलटमेन्टआव गथायना होदोंमोन। बे खोमाना लानाय हाखौ मोनफिननो थाखाय आथिखालनि बिटिआर सोरखारनिसिम आरज गाबनानै गावसोरनि हाखौ मोनफिननो हाबाय। आरो बे हाबाफारियाव बाहागो लादों एमएलए लरेन्स इस्लारि, सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मुसाहारि आरो इएम रनजित बसुमतारिया। द'थि खौराङाव दङ, आसाम सोरखारा दुंहाव थासारिनि गेजेराव फरायसाफोरनि सावस्रिखौ रैखाथि होनो थाखाय नेमखान्थि फोसावदों। आसाम सोरखारा सुक्रुबाराव रायजोआव दासान्दि गोबां बिदुं दुंनायनि जाहोनाव फरायसाफोरनि सावस्रिखौ रैखाथि होनो थाखाय नेमखान्थि फोसावदों। कामरुप जिल्ला गुदि सोलोंथाइ मावख'गिरिया फोसावनाय मोनसे बिथोनाव बुंनाय जादों। जिल्ला कमिशनार कामरुप मेट्र'जों सावरायनानै बियो गासैखौबो मिन्थिहोनो थाखाय। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय खामानि मावनाय प्राइभेट फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिया बुङो दि जिल्लायाव सोलिबाय थानाय दुंहाव थासारिनि जाहोनाव फरायसालिफोरनि गाज्रि गोहोमनिफ्राय बारग'नो थाखाय नेमखान्थिफोरखौ गोख्रोङै फालिनांगोन। बिथोनाव बुंनाय जादोंमोन दि फरायसालिनि समफोरा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायनो हागौ आरो सानजौफुनि 7:30 रिंगायाव जोबहैनो हागौ। गासैबो फसंथानफोरनि गाहायफोरा बेखौ थि खालामनांगौ दि फुंनि जथुमफोरखौ थाखो खथानि सिङाव खुंनाय जायो। फरायसालिया बेखौ थि खालामनांगौ दि फरायसाफोरा थोजासे दै लोङो आरो फरायसालिनि सिङाव थोजासे लोंग्रा दैनि सुबिदाफोरखौ थि खालामनांगौ। फरायसाफोरखौ वेस्टक'ट एबा टाइ गाननो नाङा होनना बोसोन होनो हायो। फरायसालिफोरा बेखौ थि खालामनांगौ दि गासैबो फरायसालियाव थानाय फांखाफोरा खामानियाव फैयो आरो गासैबो थाखो खथाफोराव मोजाङै बार बारहोयो। बिथोनाव बुंनाय जादों दि मोब्लिब दानख'नायनि बेलायाव गुबुन मोब्लिब बेकआपनि राहा खालामनांगौ। बे बिथोना दिनैनिफ्राय जागायगोन होनना फोरमायदों। स्निथि खौराङाव दङ, भुटाननि जेलाव 8 बोसोर जोबथेना थानाय NDFB बिथांमोनहा मैया उदां जाबाय। बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों भुटाननि जेलाव 8 बोसोर जोबथेना थानाय NDFB बिथांमोनहा मैया उदां जाबाय। थांनाय 2016 मायथाइयाव माखासे दायनि थाखाय जोबथेसालियाव थानांनाय गासै
सा 6 NDFB खौ हमनाय जादोंमोन। बिटिआर सोरखारनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'नि सावरायलायनायाव बिथांमोनखौ मैया जोबथेसालिनिफ्राय आगारनाय जाबाय। सिनायथि महरै बिसोरनि मुङा जाबाय बिरमल बसुमतारी चिरां जिल्लानि, दिलीप बसुमतारी चिरां जिल्लानि, जिबन बसुमतारी चिरां जिल्लानि, फाकन नार्जारी चिरां जिल्लानि, सनाराम मुसाहारि क'क्राझार जिल्लानि, सनाम मंगल क'क्राझार जिल्लानि। बिटिआर सोरखारनि बाख्नायथाव खामानि मावनायखौ नुनानै बारग' NDFB बिथांमोनहा प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावदों आरो माखासे सेन्ट्रेल जेलाव थानांनायफोरखौबो बख'नो थाखाय सावरायलायनाया सोलिगासिनो दं होनना फोरमायदों। 8थि खौराङाव दङ चिरांनि सिडलीयाव बिर सिलाराय भवन लुफुंगोननि अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्लानि सिडलीयाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 10 कोटि रांनि बिर सिलाराय भवन लुफुंगोननि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बिटिआरआव गोरोबथाजों फैफानाय बिर सिलाराय भवना राजबंशी हारिनि जौगाथायनि थाखाय बियो मोनसे खामानि। बे समाव फोरमायदों दि आरो फैगौ 1.25 दानाव बिटिआरआव फोरोंगिरि थिसनगोननि खामानिया सोलिगासिनो दङ। बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसेथिनि सावरायलायनायाबो सोलिगासिनो दङ। आं लुगैयो दि खौसेथिया राजखान्थिनि थाखाय जानो नाङा, बर' हारिनि थाखायसो खौसेथिया जानांगोन। अब्ला हारिया मुलाम्फा जागोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।